आंनि साया लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै साखौ लुबाय आङो ओमफ्राय नै मा होनो मर्निंनि ब्रेकफास्टआ जोंना नै ओमफ्राय नै ओरैहाय स्लाइस दं लोगोफोर लोंनोसै आरोना दाना हेलो गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर मा होनो आं दिनैनि ब्लगखौ फुंनिफ्रायनो जागायजेननोसै आरोना लोगोफोर दायो आङो माने फिसालाखौ दोननानै फैबाय आरोना स्कुलाव लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर बिदिबा आङो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना नायलांबाय थादो दिनै आं नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो शेयार खालामसै आरोना लोगोफोर लोंनोसै आरोना लोगोफोर दाना ओमफ्राय नै स्लाइसआ ओमफ्राय फुजिया होलायदों आरो आङो नै फुजिया लोगोफोर ओमफ्राय नै बुदावबो फुजिया होबाय खननानै जानोसै दानाबा साखौ लोंखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माब्लाबा फुल्ला फुल्ला नुदों नै लोगोफोर मानो होनोबा माने अखा बोथोरा दोमैनाय ना लोगोफोर ओंखायनो बोरैबा नुदों आरोना फुल्ला फुल्ला नै मा होनो अखा दोमैनाय ना बार बारदों नै अखाबो एसे एसे हादों नै फ्रि फ्रि हादों अखायाबो फ्रि फ्रि हादों आरोना अखाबो फ्रि फ्रि हानाय आरोना अखा दोमैनाय लोगोफोर ओमफ्राय बेखायनो न' सिङाव फुल्ला फुल्ला नुदों केमेराखौ मार बोरैबानो आंहा बेखौनो केमेरायासो बोरैबा जाबाय खोमा होननानै जि खुगारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नङा माने अखा दोमैनायखाय स्रां स्रां जायाखै आरो अखाबो एसे एसे हागासिनो दं दिनै जानोसैलाय अमा बेदर लोगोफोर नै नायदो ओमफ्राय नै बिखाबो दं आरोना माने फिसालाफोरखौ स्कुलाव दोननायावनो जोङो लाबोफाबाय आरोना अमा बेदरखौ रुना लानोसै दाना नै लोगोफोर आं अमा बेदरखौ माने रुनानै सुनानै लाखाबाय आरोना रेडिनो ओमफ्राय नै सामब्रामा ओमफ्राय नै मा होनो फानलौ ओमफ्राय जिरा सामब्राम गुफुर देनाय आरोना देना लाखाबाय रेडिनो ओमफ्राय ओरैहाय नै साराय जानबाय आरोना संनोसै अमा बेदरखौ ओमफ्राय ओरैहाय नै दालि रुबाय दङ नै गेसखौ सुनो सोलाबाखैहाय लोगोफोर गेसआ नै मैलाथार दा संखांनानैसो सुनोसै आरोना साराया दुंबाय नै थाव होना लानोसै एबार लोगोफोर जानोसैलाय आरोना लोगोफोर दिनै अमा बेदर संनो नागिरबाय आङो नै साराया दुंखाबाय नालाय ओमफ्राय थाव होबाय आङो नै होगासिनो थावखौ आङो जानोसैलाय अमा बेदर मोनजासिगोनखाय फुरथिथारना अमा बेदरखौल' जानो हायोहाय आङो लोगोफोर मा खालामनांगौ आरोना अमा बेदरखौल' टेस्टि मोनो ओमफ्राय बाखि बेदर नाफोरखौल' जानो हाया आङो बारा नाफोरखौबो माने मोनामनाय मोनो आं माखौबा जानोसैलाय दिनै अमा बेदर सनाफोर होनलायदो जिरा होनानै लाबाय सनाफोर नै सामब्राम हरना लाबाय नै लोगोफोर अमा बेदरखौ होबाय नै लोगोफोर हालदै संख्रि होजोबनानै लाखाजोब्बाय आरोना नै गोमोनो बेदर संनायखौथ' देखायबाय थाखायो अमा बेदर संनायखौ सनाफोर लोगोफोर ओमफ्राय बेखायनो आङो लाइन मा होनो बारा देखायलायासै आरोना हालदै संख्रि होनायखौ माने बयबोथ' होखायोना संबाथाय हालदै संख्रिखौ बेखायनो देखायलायासै आङो लोगोफोर बेदरखौ नायनि र' एरना होनि जा मोजां जाखाबाय आरो नै ना आङो दै होनायखौ देखायलायासै आरोना बे संनाय डिजाइन मोनसेयानो नालाय ओंखायनो नै आं दै होनाया रानबाय आरोना नै दैखौ एसे बुरजा होदोंमोन रानबाय गोमो साइज जाबाय आरोना आङो मा होनो दै होनायखौ देखायलायासै आरोना ओमफ्राय नै बेदरा मोनबाय आरो मोनबाय लोगोफोर एबार आं फिसालाखौ लायनो थांसै आरोना मोनखाबाय
ओंख्रियाबो मोनखाबाय आरोना ओमफ्राय ओंखामखौ दा फैनानै संनानै जानोसै दायो लायनो थांसै फिसालाखौ लोगोफोरनो न' मोनफैबाय आरोना माने फिसालाखौ स्कुलनिफ्राय लानानै फैबाय ओमफ्राय बिराद ओंखाम उखैबाय आरोना जानोसै दाना गोथावनो ना दालि ओंख्रि अमा बेदर भाजाजों जाना लाग्रोनोसै जाखांबायहाय लोगोफोर ओंखाम ओमफ्राय जाखांनानै आं दसे जिरायबाय आरो नै ओमफ्राय अखायाबो हागाथ'लायबाय आरोना माबा अखा दोमैनायखाय केमेराया माबा स्रां स्रां जायाखैहाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय